खुलुमबाय स्टुडिय'आव दङ उदांस्रि मोसाहारि। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। मिशन बसुन्धरा 3.0 नि गेदेर खौरां फैदों। गोसोआव लाखि 31 डिसेम्बरखौ 2024 मायथाइनि 31 डिसेम्बराव नोंथाङा आरज गाबनांगोन। नंगौ, रायजोआव सोलिगासिनो दङ मिशन बसुन्धरा 3.0 नि हाबाफारि। मिशन बसुन्धरा 2.0 आ थाबैनो 3.0 आव आबुं जागोन। 31 डिसेम्बराव नोंथाङा आरज गाबनो हागोन। नामजारि बटवारा बायदिखौ मिशन बसुन्धरा 3.0 आव फोजोबनाय जागोन। नोंथाङा जोबोद गोरलै बिखान्थियाव नोंथांनि हानि बिमुंखौ मोनगोन। नाथाय आरजलाइनि थाखाय मा खाख्रिफोर गथायनो नांगोन? गिबियाव नोंथाङा sevasetu.assam.gov.in आव लगइन खालाम। भारा एफिडेविट बुथुमनो थाखाय नोंथाङा मोनसे रिसिप्ट जमा होनांगोन आरो आधार आरो पेन कार्डनि हेफाजाबजों इकेवाइसि खौ फोजोबनानै खालामनो हागोन। नोंथाङा खाथिनि रायजोआरि सुबिदा मिरुआव थांनानैबो आरजलाइ होनो हागोन। खुलुमबाय स्टुडिय'आव दङ उदांस्रि मोसाहारि। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। मिशन बसुन्धरा 3.0 नि गेदेर खौरां फैदों। गोसोआव लाखि 31 डिसेम्बरखौ 2024 मायथाइनि 31 डिसेम्बराव नोंथाङा आरज गाबनांगोन। नंगौ, रायजोआव सोलिगासिनो दङ मिशन बसुन्धरा 3.0 नि हाबाफारि। मिशन बसुन्धरा 2.0 आ थाबैनो 3.0 आव आबुं जागोन। 31 डिसेम्बराव नोंथाङा आरज गाबनो हागोन। नामजारि बटवारा बायदिखौ मिशन बसुन्धरा 3.0 आव फोजोबनाय जागोन। नोंथाङा जोबोद गोरलै बिखान्थियाव नोंथांनि हानि बिमुंखौ मोनगोन। नाथाय आरजलाइनि थाखाय मा खाख्रिफोर गथायनो नांगोन? गिबियाव नोंथाङा sevasetu.assam.gov.in आव लगइन खालाम। भारा एफिडेविट बुथुमनो थाखाय नोंथाङा मोनसे रिसिप्ट जमा होनांगोन आरो आधार आरो पेन कार्डनि हेफाजाबजों इकेवाइसि खौ फोजोबनानै खालामनो हागोन। नोंथाङा खाथिनि रायजोआरि सुबिदा मिरुआव थांनानैबो आरजलाइ होनो हागोन। खुलुमबाय स्टुडिय'आव दङ उदांस्रि मोसाहारि। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। मिशन बसुन्धरा 3.0 नि गेदेर खौरां फैदों। गोसोआव लाखि 31 डिसेम्बरखौ 2024 मायथाइनि 31 डिसेम्बराव नोंथाङा आरज गाबनांगोन। नंगौ, रायजोआव सोलिगासिनो दङ मिशन बसुन्धरा 3.0 नि हाबाफारि। मिशन बसुन्धरा 2.0 आ थाबैनो 3.0 आव आबुं जागोन। 31 डिसेम्बराव नोंथाङा आरज गाबनो हागोन। नामजारि बटवारा बायदिखौ मिशन बसुन्धरा 3.0 आव फोजोबनाय जागोन। नोंथाङा जोबोद गोरलै बिखान्थियाव नोंथांनि हानि बिमुंखौ मोनगोन। नाथाय आरजलाइनि थाखाय मा खाख्रिफोर गथायनो नांगोन? गिबियाव नोंथाङा sevasetu.assam.gov.in आव लगइन खालाम। भारा एफिडेविट बुथुमनो थाखाय नोंथाङा मोनसे रिसिप्ट जमा होनांगोन आरो आधार आरो पेन कार्डनि हेफाजाबजों इकेवाइसि खौ फोजोबनानै खालामनो हागोन। नोंथाङा खाथिनि रायजोआरि सुबिदा मिरुआव थांनानैबो आरजलाइ होनो हागोन।